लोगोफोर Hello my बंधुकल Hello my दोस्त Welcome my funny channel फैलाव बसुमतारी गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव आं दिनै सासे दावगाफुनाय देंखोगिरि लाबोनो नागिरदों बिथाङा अदालगुरि भेरगावनि बिथांनि मुङा जाबाय जुरि बर' बिथाङा मेरला एलबामाव मेथाइ रोजाबबाय दा आं बिथाङा बहा दं फनजों नागिरगोन बे समावनो भेरगाव एलेकानि सेंग्रा सिख्लाफोरा आंखौ मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाफोरा दासिमबो जुदि आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो बिदिबा दान्दिसेनेथ' आङो जुरि बर'खौ नागिरनि दै दान्दिसेल' हेलौ बे जुरि बर'नाव नांहैबाय ना आदा खुलुमबाय दै खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंखौ थेंक इउ आदा थेंक इउ दे आच्छा गासैबो न'खरैनो मोजाङैनो दं ना आदा मोजाङैनो दङ आच्छा जायखिजाया नोंनि खुगाजोंनो खेबसे आंनि साबस्क्राइबारफोरनो नोंनि एड्रेसखौ बुंना लानाय खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा जुरि बर' आङो भेरगावनि उदालगुरिनि आरोना डिस्ट्रिक्टआ भेरगाव गामिया आंना थथ्लापारा आच्छा नोंनि एडुकेसना बेसेसिम जाना थाखो नै दा इडुकेसना आङो माबाखौ बिए पास खालामबाय बिनि उनाव आङो बि मिउजिक माबायाव क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजाव थागाव बि मिउस खालामबाय खालामखांनानै आरो फिन खेबसे आङो बड' फक डान्सआव आरो माने बि मिउस खालामफिनदों आरोना मानोना आङो माने 2020 आव जोब्बाय आंना बि मिउजिक कथागाव ओमफ्राय लकडाउन जाबाय नालाय थांनोबो हायासै मानोबो हायासै गोजानाव बि माने एम मिउस खालामनोबाथ' आरो आउट अफ आसामसो थांनांगौ नालाय बेनि थाखायनो माने बेयावनो लाना दोनथ'बाय आरोना फक मिउजिकखौनो आदा मिउजिकखौनो लाना दोनबाय औ थारमाने नोंना डिग्रिया जेनेरेलावबो जाबाय फकआवबो जाबाय जेनेरेलावबो फकआवबो आरो नै कथागावबो जाबाय कथक माने मोसानायबो औ मोसानोबो रोंगौ नोङो आंनाथ' मोसानायावसो खामोन आगोलाव ओमफ्राय मेथाइ खननायाव आं दासो एसे आगान सुरहोलांदों आरोना दा मेथाइ खननायाव नों दासो आगान सुरबाय ओमफ्राय माने मोसानायाव आं उन्दैनिफ्रायनोखा ओमफ्राय कथागावनो मोसानायाव आङो बिसारातबो खालामखांबाय बिसारातबो पास खालामखांबाय आङो बेनिफ्राय आरो कथागावनो बि मिउसबो खालामखांबाय आरोना आच्छा नोंथ' मेरला एलबामाव मेथाइ रोजाबबाय नङा होमबा मेरलाबो बुंजाया एसे रोजाबबाय एसे खनबाय 9-10थासो रोजाबबाय आरोखि आदा आच्छा नों जे मेथाइ रोजाबो नोंनि न'खरनि मानसिफोराथ' नोंखौ माना खालामखाया मोनथिबाय आङो माना खालामा एकदम सापर्ट माने आंना जि गान लिरदों माने गासिबो आफायानो लिरजोबनाय आरोना आफायानो गासै प्रायखौनो बिदिनो सयथा सातथासो आफायानो लिरजोबनाय आफायानो माने गानखौ लिरजोबो ओमफ्राय होजोबो आरोना लिरिक्स गासैखौबो टिउनखौ होजोबो टिउन होजोबो बाबानि मुङा आङो आफानि मुङा खगेन्द्र बर' माने नै दानिया बे माबा कभार थाला नालाय मेथाइखौ सोर देंखो होदो सोर लिरदो ओरै मिथिस्लाबलायनो नागिरा आदा बिदि जायो आरोखि जायखिजाया नोंसा बाबानिसिमबो आङो साबायखर बावहरबाय मेथाइ लिरनायनि आरो देंखो होनायनि थाखाय थेंक इउ आदा आच्छा नोंनि गिबि मेथाइआ बाबायानो देंखो होनाय गिबि मेथाइआ जोंहा आदैयामोन न'खरनिनो जोङो मुखुंगुर बर' होननाय बे माने देंखो होदोंमोन आरोना लिरनानै देंखोखौबो गावनो होदोंमोन आरो बेनिफ्राय नोङो मेथाइखौ
गोसोआव दं निस्सय गिबि मेथाइ हिसाबै बे माने चिल्ड्रेनफोरनिमोन आरोना दा औ औ औ उन्दैफोरनिमोन माने औ रोजाबजेननाय मेथाइ आरो बे औ औ औ चिल्ड्रेनफोरनि थाखाय औ चिल्ड्रेनफोरनि थाखाय गथ'फोरनि थाखायमोन आरोना दे एसे खोनासंनि औ र' दे नोंसोर डाक्टर जानांगोन हाया हाया ह नोंसोर उकिल जानांगोन हाया हाया ह बिदि होननाय आरोना दा औ औ औ औ उन्दैफोरनि दङ आरोना उन्दैफोरबो खनफादोंमोन आंजों औ माबा बेकग्राउन्डआव औ औ औ बेनि उनाव नोङो बाबानि रोजाबबाय औ औ बाबानि खनबाय आङो बे सल' हारसिं रोजाबनाय औ हारसिं रोजाबनाय बाबानिखौ औ बेखौ एसे खोनासंनि औ औ बे माबा मा होनना बुंगोन ओइ आब' रियाया लादोंमोन मोनसे माबायाव अननाय फिल्माव सोर आब' रिया अ रिया ब्रह्म औ उम केडि आदसा सोर सोरजिहरखो नोंनि महरा बिदि होननाय आरोना औ औ लाइननिल'बा हमनो हास्लाबाना आदसा जागोन बेखौथ' बुजिबाय औ आदा बेनि उनाव आरो बाबानिबो रोजाबबावबाय नोङो आरोबाव बे नयथासो मेथाइनि गेजेराव नोङो साबसिन माखौ मोजां मोनदों रोजाबनानै रोजाबनानैथ' आङो गासिखौबो मोजां मोनखायो थेवबो बुंनो बांसिन मोजां मोननायखौ एसे गोलावै रोजाबना होलाय आतसा बे आं माने दाथ' आङो आरो नै बांद्राय गोबाव जायाखै मोनसे बैसागु मेथाइ माबादोंमोन दिहुनदों आरो ना औ बेखौ कुलेन बसुमतारी बिथाङा माबादोंमोन आरोना लिरिक्सखौ होदों औ औ ओमफ्राय बैसागु बोथोर सफैनायलाय एसे खनना होनसैदां बैसागुखौ लास्टाव माबानि नामा जोङो बैसागुखौ जोबनायाव दा गोदान मेथाइखौनो दोंसे रोजाबनाय एसे मेथाइखौ औ मेथाइखौनो एकदम माने गोबाव जाबाय नालाय ओमफ्राय गासैखौबो बावगारलायना थालांबाय आंहा दा बावबाय औ ओमफ्राय माने फुल गोसो गैया आरोना एसे एसेल'सो दङ गोसोआव औ आदसा बेनि नोंनि अनगायैबो नोङो स्टेजाव सोरनि मेथाइ रोजाबो आरो सोरनि सोरनि मेथाइ माने आंथ' आंनि फेभरेट सिंगार जोंनि मेदाम सुलेखा मेदामनिनो आङो फ्राय खनो औ ओमफ्राय बिदिनो हिन्दी बिदिनो एसामिस बिदि खनो आरोना आदसा स्टेजफोराव आरोना लाइभ श'फोराव औ लाइभ श'आव होनदां औ दा औ नोङो लाइभ श'नि थाखाय थियारि जायाखै होमबा औ थियारि जागासिनो लाइभ श'नि थाखाय एसे रायजोफोरा खोनासंथों सुलेखा आब'नि माखौ रोजाबो नोङो नोंथांमोनाबो माने एसे सापर्ट खालामदो आंखौ आंबो रायजोफोरनो सापर्ट खालामगासिनो नै दा नोंनिनो खामानि मावगासिनो आदा नों सुलेखा आब'नि दोंसे रोजाबनाय ससे हा आदा सुलेखा आब'नि दोंसे जायखिजाया आतसा दे आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुंनि अराय समनि आंनि बे दोंसे मेथाइ जाबाय नामा साबायखर जादों आदसा हिन्दीबो रोजाबो नोङो हिन्दीबो खनो आदा औ फेभारेट मेथाइआ मा नोंनिया हिन्दीया सोरनि फेभारेट मेथाइ मानेथ' एकदम माने मा बुंनो आं खनो आरो जायखिजाया खनलाबायजोबो आदा माने हिट हिट संफोरखौ सायख'नानै आरोना औ जेराव माबाया
माना बुंगोन स्टेजाव माने बयखौबो रंजाहोनो हायो बेखौ चॉइस खालामनानै आरो खायफाथ' बियो नालाय माखौबा माने बिनाय माने मथे आङो खननो गोनां जायो आरोना एसे रेडि थानो गोनां जायो आं दा जेनेबा मुं खारिनानै बिला जायखिजाया हिन्दी मेथाइ ससे हिन्दी मेथाइ ससे जिलेलेखौनो खनसिन बाना आदा खनजायो जिबाबो दे जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले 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 आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले बुबा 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 महबूबा नई नई मस्ती में और दिल डूबा कभी कभी पलिए मिले हस्ती में आओ झूमो नाचो गाओ मस्ती में हाँ जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले जाबाय नामा जादों एसामिस नोङो सोरनि मेथाइ रोजाबो एसामिस लाइभ श'फोराव एसामिस बिदिनो खनो माने एसेबां जे माने आङो बांद्राय मा होनना बुंगोन एसामिस एरियाफोराव बांद्राय खनहैनाय जायाखै आरोना आं बेसिकेलि आंने बर'खौनो माबानाय जादों आरोना बर' जायगाफोरावनो खिन्थु बांद्राय गैया थेवबो खनो आरोना आच्छा नोङो बैसागु मेथाइ रोजाबनायनि आगोलनो जों एसे सावरायबावनोसै आदा नोंनि मेथाइआव सोरबाथ' एक्टर एक्ट्रेस मोसाबाय नङा होमबा मोसायाखै होमबा ना नोंनो मोसानाय आंनो मोसाथ'वाखै मोसानायालाय आं बे बैसागुखौसो मोसानो माने बानायनो सानदोंमोन हागौना हागौआ दाथ' मेथाइआ ओंखारबायबा गोबाव सम लालाय नंला थाब खालामबानो ओंखारग'गोन थेवबो आं नोंनाव सोंनि नोंनि फेभारेट एक्ट्रेसआ सोर आंनि फेभारेट एक्ट्रेसआ आंनाथ' मेरला सानै साथामनि मुं खोन्थाजायो गासैखौबो आङो माने माबानो हाया आरोना बेनो आंनि फेभारेट होननानै बुंनो हाया आरोना आं गासैखौबो मोजां मोनथारो एक्टरबाबो बेनो जाहैबाय माने रावखौबो जे आङो बेखौ एकदम गाहाम मोनथारो बिदि नङा आं गासैखौबो मोजां मोनो आदा मिउजिक एरेन्जारबा हा आदा मिउजिक डाइरेक्टरफोरा बेबो बिदिनो जाहैसिगोन नोंना नों माने निउट्रेलाव थाहैबाय आरोखि ना माने बेखौबो माने चॉइस खालामनो हाया गासैबो मोजांखा जोंना एकदम माने आं गासैखौबो मोजां मोनो आरोना आदा गासैखौबो मोजां मोननाया गाहाम न'खराव बेसेबां मानसि दं नोंस्रा दा जोंना दा 7 आइ आफा बेनिफ्राय फंबाय जाहैबाय गोरबो खुंगुर बेनिफ्राय आं बेनिफ्राय आनै आफानि बिब' आरोना आच्छा दिनैसिम नोङो खैथासो बुकफोर फैबाय नामा बुकिंफोर बुकिंफोरा माने दाखालि 2 थांखांबाय बेनिफ्राय दा मोनसे दंथ'यो ओमफ्राय बांद्राय फैथ'वाखै लासै आंखौ बांद्राय मिथिया नालाय माबा होननानै मेथाइ खनो होननानै ओमफ्राय खायफाथ' इउटुबाव आंखौ माने कभार भिडिअ खालामनाय मानायसो नुजाबोयो बेनिफ्राय दासो आं माने जागायजेनहांदोंना माने मेथाइ खननायखौबो ओंखायनो खायफा मिथियाबो जानो हागौ ओंखायनो लास्ट डिसिसना मा नोंनिया साख्रि ना मेथाइजोंनो एक्टिं खालामनानै जासिगोन ना मिउजिकफोरनि मास्टार जागोन लास्ट डिसिसन आंथ' दा माने डिग्री लानाय हिसाबैथ' आङो मिउजिकनिनो मास्टार जानो सानग्रोगोन आवगायावनो आरोना बेनिफ्राय बेखौ आङो माने बिदिनो मेथाइ खननाय मोसानायखौ आङो गारा आरो माने साख्रि मोनोब्लाबो माने मास्टार जानानै आं साख्रि मोनोब्लाबो आं गारनो हानाय नङा आरोना
मोसानायानो हक माने मेथाइ खननायानो हक गारनो हानाय नंखाया थैजासिम थालांसिगोन आरो बियो माने बे नोंनियाव एम्फौफोर बायदि गिदिंबाय थासिगोन आरो लावखायाव मिउजिकआबो मोसानायाबो आदा साख्रि मोननानैब्लाबो माने आं बेखौ गारनो हानाय नङा आरो बे लाइनजों जाखासिगोन नोंना साख्रिया इसोरनि अननायाव आं आरो फरायनायनि आंनि माने हानायाव लासिम आङो माने नाजासिगोन आरोना साख्रिखौ लानो दे बिदिब्ला जों लास्टाव बैसागु मेथाइखौ खोनासंनोसै बैसागु एसे लावदेंहाय एसे गोलाव दे सिउ सिउ बारनाय बारा बुंलांबाय बेले होनानै दालायाव बाना दावखोबाव बुहरबाय खौवौ खौवौ सफैबाय बैसागुआ खौनि लिंहरनायाव ग्रिम जाब खामनि सोदोब रिवा सिफुंनि देंखो जेथिंबो रिंखांबाय गलिंग सेरजानि देंखो थिंथ' जथानि सोदोब जेथिंबो रिंखांबाय सिउ सिउ बारनाय बारा बुंलांबाय बेले होनानै दालायाव बाना दावखोबाव बुहरबाय खौवौ खौवौ सफैबाय बैसागुआ खौनि लिंहरनायाव ग्रिम जाब खामनि सोदोब रिवा सिफुंनि देंखो जेथिंबो रिंखांबाय गलिंग सेरजानि देंखो थिंथ' जथानि सोदोब जेथिंबो रिंखांबाय आरो बैसागुनि दा आगोल थांनाय बोसोरफोराव सोलिनाय माबाफोर बैसागो सोरनिबा रोजाबफेरबाय नामा स्टेजाव खननायाथ' खनदों माखौ रोजाबदोंमोन नोङो खनदोंमोन खननायाथ' खनदों माने माखौ माने मेरला दे नोंनिया बे थारमाने एसे माबा टाइप खालामगोन आरो नों इखो मडार्न टाइप खालामगोन आदा बे मडार्न जागोन आंना माने मडार्न टाइप जासिगोन आरो माने बैसागु बिहु हुरिया जे होनो असमियाफ्रा माने एकदम माने बैसागु नांदेरनाय नांदेरनाय जाहैबाय आंना जायखिजाया बैसागो दोंसे सोरनिबा नों स्टेजाव रोजाबनाय एसे ससे गुबै बैसागुनि एसे खोनासंनानै फोजोबसै जोंनि सावरायनायखौ आंना माबा सेंग्रा सिख्ला एदावलायनायखौसो खनलाबायो आङो जायो दे सेंग्रा मोजां गैला बुकिं सिख्ला मोजां गैला बुकिं खालि गैला ब्लें गैला महर मोजाङा खालि गैला ब्लें गैला महर मोजाङा खालि गैला सेंग्रा मोजां गैला बुकिं सिख्ला मोजां गैला बुकिं नों नङा नों धोन गोनाङा मा होनो आदा धोन गोनाङा महर मोजाङा खालि गैला आदा आं आदाखौसो खननाय खोनादोंमोन आं बेखौ बे आंनिनो माला आंनिनो बेयो खोन्थान भुलसो जालांनो हागौ जायाखै आं फुलखौ हमना होखाबाय नोंनो आदा भानुमतिजों आंजों रोजाबदोंमोन जायखिजाया नोंनि साननायफोरा जाफुंथों नोंनि सिमांफोरा जाफुंथों गासैबो बिनि थाखाय आङो अबं गसाइनाव बोर बिनानै नोंनिसिम सास्रि हरदेरनाय जाबाय Thank you so much, Dada. Thank you so much. देनां लोगो मोनज्लायबा सावरायगोन स्टेजफोराव बोरैबा ग्रोब जालाबायनो हागौ हरैजा नोंसिनि साइडथिं एसे मोजाङै सावरायफिनसिगोन आदा दे बिदिब्ला जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनोसै दे बिदिब्ला दे गोजोनथों
औ गोजोन्थों बयनिसिमबो दे। जुरि बर' दावगाफुनाय देंखोगिरि बिथाङा बि मिउस माने बिथाङा मोसानायावबो कथक लादों आरो गाराङाव बि मिउस लोगोसे BA पास मोनथाम बि दा बिथांनि साननायफ्रा जाफुंथों बिथांनो आं अबं गसाइनाव बोर बिनानै सासे हरदेरखाबाय थ' रायजोफोर जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि